Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल होनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों मोननैसो निउस आपडेट लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय फार्स्टआवनो दङ जोंनाहाय नैबे 2024 आवहाय साबेसे हिनजाव खारखो होनना बुङोब्ला जोंना 2024 आवहाय 1 थारिखनिफ्राय 8 थारिखसिमाव साब्रै हिनजाव खारबाय लोगोफोर साब्रै ओमफ्राय बे साब्रै हिनजाव खारनायाव आङो मोनसे मिम्स एबा मिम्सखौनो होनजाबाय बेखौ मोनसे फट' साब्रै हिनजावफोरनि फट'खौ बुजाबनानै मोनसे पस्ट होनाय आं बे पस्टखौ मोनदों ओमफ्राय बेयाव लिरना होदों जे 2024 आवहाय हौवा गारना खारनाय जानुवारि 8 सिमाव साब्रै हिनजाव खारबाय होननानै बेयाव लिरना होदों नोंथांमोनाबो नायना लानो हागोन लोगोफोर नुखाबाय ओमफ्राय बे खारग्राफ्रा खारग्रासै आरो लोगोफोर बुंबाबो लाया बिसोरो बिसिनाव मा होननांगौ बिसिनाव मेलेम होननाय गैला होनबाबो जेबो अरजाला आरोना बिसिनाव मेलेम दंनायब्ला बिदि हौवा गारनानै खारा जासिगौ ओमफ्राय बुंबाबो लाब गैया लोगोफोर ओमफ्राय मोनसे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर बे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर जोंना नैबे बर'नि बिर जोहोलावफोर NLFB नि मोनसे दासान्दि मोनसे भिडिअ गोबांथार शेयार एबा भाइरेल जागासिनो बे भिडिअखौ नोंथांमोना सोरबा नुखाजोब्बायबो जानो हागौ सोरबा नुवाखैबो जानो हागौ ओमफ्राय बे भिडिअ भाइरेल जानाया मोजांसो दै लोगोफोर मोजां भिडिअसो बियो गावसिनि जोहोलाव दावहारु लोगोफोरखौ एकदम गोसो गुदुं खालामनाय मोनसे भिडिअ बिसोर गावसोरनि गेजेराव मोनसे गोसो दुंहोनाय दाख्लैसो जानानै थांनाय जाथायखौ नोंथांमोना बयबो मोनथिजोबखाबाय ओमफ्राय बे जाथायखौ लानानै रावबो गोसो दाबायथों होननानै मोनसे गावसिनि लिडार एबा बैसोरखौ दावहारु जोहोलावफोरखौ गाइड खालामग्रा एबा बेंनानै लाग्रा बिथांमोनाहाय बिसोरखौ मोनसे गोसो दुंथों जाहाथे गोसो दाबायथों होननानै मोनसे बिथोन होनाय एबा बुंनाय राव आरो बे भिडिअआ गोबांथार भाइरेल जादों ओमफ्राय नोंथांमोना नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन लोगोफोर ओमफ्राय आं बिनि सायाव जेबो बुङा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा साबखांनो नागिरगासिनो दं नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया बहा थाहैनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया जोंखौ ओरैबायदि नासयदों ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायलायहरदो लोगोफोर ओमफ्राय आंनिफ्राय मोनसे गुरैयै खावलायहरनाय जे आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर आं माबाफोर बुंसनबायदोंब्ला बे भिडिअखौ लानानै ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय